हाय लोगोफोर नै आङो ओंखाम जानोसै दिनैनि ओंख्रिया नै आलु बान्दा कफि ओमफ्राय नै मटर टमेट'जों सयाबिन ओमफ्राय नै आलु सयाबिन ओमफ्राय नै टमेट' गाजर हानाय लोगोफोर आङो दा नै जानोसै अननानै जोबजासिम नायदोलाय ओंखाम जानोसै लोगोफोर निरामिससो दिनैनि ओंख्रिया बिस्थिबार नालाय निरामिसासो गोथावहाय लोगोफोर गाजर टमेट' लगायनानै जागोन टमेट' सयाबिन बाथोनखा आरो होमबाबो नै गोथां लगायफावबाय गोथाङै जानो मोजां मोनो नालाय लोगोफोर जोंहा दिनैहाय हालदै रुदों गोदौबाय जासिगोनानो हालदै फोराननो रुदों लोगोफोर हालदै गोथांखौनो रुबाय खांजासिगोन गोबाव जाबाय रुनाया दाख्लै सायनाया दिनैसो रुदों लोगोफोर जोंहा हालदैखौ नै बेयो रुखांनाय आरो बिमाया मोनबाय बिमाखौ फार्स्ट रुग्रोदों बेखौ हाखावसिगोन आरो बिमाखौ थाब राननायनि नै नानिया हागासिनो मालाय नानि नों हालदै हादों नै बियो बिमा आरो बेखौ दहायनो रुदों ए साइकेल सालायबाय थानानै स्कुल गबाथाय जि साइकेल सालायफैयो बियो बेखौ हानसै बिमाखौ लोगोफोर हालदै बिमाखौ फार्स्ट रुग्रोदों हालदै फिसाया दासो गोदौगासिनो रुगासिनो बेखौ हाखावनोसै जोंहा ओरैजाय नानिया हागासिनो नानि नों हादों आखाइ बगोन दे फिसाजोआ हालदै हागासिनो मालाय थै गगोन दे नै बिमा फिसा हालदै बिमा हाखावनोसै जोंहा हालदै फिसाखौ दासो रुगासिनो बिमाया मोनग्रोबाय हानोसै नै नानिया हाग्रोबाय आंहा हानोसै र' हालदै हानोसै आंहा नायखौ लादो मा हे गगा मोननाया हारसिउलायदों बिमाखौ थाब हायाबा थाब रानाहाय
बिमाखौ हाखावाबाथाय रुनानै फोरानबा थाब रानो आरो गोथाङै फोरानबा थाब राना बेनो जोंना रुयोसो आरो हालदैखौ ओमफ्राय बांद्राय मोनामाबो आरो ओंख्रियाव रुबा आंनि गस्लायाव मैला नांगोन नै लोगोफोर आंहा बेलासि नै दुब्लि बारियावसो नै थाबायबोगासिनो नै मा लांफैदों आङो नै खासि बस्था लालायनानै लोगोफोर मिथिगौना नै आङो मोसौनो गांसो हाफैदों दालि केसारि दालिखौ मोसौनो लांनो मोसौ गाइखेर सेरनायफोरनो गांसो गोथां होनांगौ नालाय गाइखेर बुरजा ओंखारनायनि ओमफ्राय नै आं दा केसारि दालिखौनो लांफैबाय आरो लोगोफोर मोसौनो होनो थाखायसो फोखादोंमोन नालाय जोंना मानसिया बांद्राय जाया आरो केसारिखौ जोंहा ओंखायनो आङो दा थाबायगासिनो दालिबारियाव सनाफोर नै आङो दा दालिबारि मोनफैबाय लोगोफोर बेखौनो हानानै लांसै आङो नै फिथाइयाबो थाइराहांबायानो लोगोफोर ओंख्रिबो जाजायो गाइखेर सेरनायफोरनो गांसो गोथां नांगौ नालाय ओमफ्राय बेखौ मोसौनो होनानै फोखानायमोन आरो ओमफ्रायो दा बेखौनो एसे लांफैबाय थायो आरो आङो बेलासिबा गाइखेर सेरग्राफोरनो होनो मोसौ गाइखेर सेरग्रानो लोगोफोरनि आंहा दा हानोसै मोसौनो गांसो जिरायलायना हानोसै केसारि दालि नै लोगोफोर मोसौनो लांफैदों आंहा लोगोफोर सोरहा मोसौनो गांसो हायो कमेन्टआव खिथाहरलाय नै आंहाबो हायो नै केसारि दालिखौनो हाफैदों मोसौनो गांसो गुफुंहाय नारेया लोगोफोर नै आं दा बस्थायाव सोनोसै नै बस्थायाव सोनोसै आं लोगोफोर दालिखौनो सोनो लांसै बांद्राय बुरजाबाबो थिखोलांनो हाया लोगोफोर नै बस्थायाव सोबाय आङो बांद्राय बुरजाबाबो थिखोलांनो हाया नालाय लोगोफोर बस्थासेल' लांसै आरो फोरनै आंना गांसो हानाया नै बस्थासे जाबाय नै बस्थायाव सोजोब्बाय आङो बेखिनि बेखौबा दा थिखोलांनो हानाय नङा गोजानखा न'आबो दुब्लि बारिनिफ्राय लोगोफोर लानानै थांसै आङो
बेरनानैसो लांसां दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै सनाफोर आंनि चेनेल दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होलांदो बाय बाय